गोथाव जाखाबाय नै दाना दुन्दिया होना होनोसै आङो नै दुन्दिया हेल' लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो बरायहरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसै लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआनो जाबाय नै लोगोफोर बेयावहाय आङो मा फिथाइ लादों बे फिथाइखौहाय आङो नामखौहाय मिथिया आरोना बेफारिनावहाय सोंदोंमोन आं मा फिथाइथाय बेनिफ्राय बावफैबायबो आं दायो बेनिफ्राय कमेन्टआव खोन्थाहरदो नोंथांमोनहा मा फिथाइ आं मोजाङै सिनायासै जाफेरनोबो मोनाखैमोन नालाय नै थाइबें बायदि थाइबेंजों एखे ओमफ्राय दिनैहाय बेखौ माने दाउजों संना जानोसै आरो नायलांबाय थादो नोंथांमोनहा नै बेनिफ्राय बहल ओंख्रिबो संगोन बहलखौहाय बेलेग संगोन आरोना मेंलायलांबाय ओमफ्राय नै बेयो बहल बेनिफ्राय आरो बेयावहाय लादों आङो नै माबा हेवालि बिबार बेखौ हानानै लाग्रोनोसै फाख्रा-सिख्रानो थाइबें एसे एखे हांखिन होयो थुमफ्रुसिन आरो एसे गिदिरसिन दाउआ नै दाउखौहाय खाना दोनखादोंमोन दिनै हरावहाय नै आयौ खारनो नागिरलायबावदोंसो दाउआबो फैदो दाउ जोख्लि दिनै हराव हमना दोनखादोंमोन बुथारनो होनसै आङो माबाखौ आबैया माइरं जावगासिनो सेस हेवालि बिबारा जि मोजां जाखानाय एसेयाव जामोन दाउ नै अब्ला जोसा दोनदों दाना संनोसै आङो लोगोफोर नै ओंख्रिया आंना माखासे मोनखाबाय आरो नै बेयावहाय बहल ओंख्रि संनाया मोनबाय बेनिफ्राय नै माबा बासिगिर बिबार एवनायाबो जाबाय आरो बेनिफ्राय दाना नै बेदरखौहाय एवहरनोसै आङो नै बेयावहाय माखासे नै सोरबा जोंहा रुबायबो माखासे रुनानै जानो होननानै बेनिफ्राय नै दाना एवनोसै आरो भाजि आङो मस्लाखौ हरलाय बाबु थाव सेरहरनोसै मस्लाखौ नैलाय रानिया सिनायो हालदैसो इयो मा मोनसेयासो मस्लाया दे नों हो नों होनायासो जायो मोनबाय दानिया नै आंना ओंख्रि संनाया जि आरामनो गोथाव जाखाबाय नै दाना दुन्दिया होना होनोसै आङो नै दुन्दिया जि गोथाव नुखाबाय नै आयौ दाउ बेदरजों बरिया जाखाबाय संख्रि बानलु जखानि नांथारबाय जि मोजां जाबाय दुन्दियाजों मोदोमफबलायथारबाय नै बिखाया गोथाव जाखाबाय बरियासे जाथारबाय जानोसै दानिया आङो ओंखामखौहाय नै लोगोफोर खुरनानै लाबाय आरो रेडिनो गासिखौबो बेनिफ्राय नै बेदर ओंख्रिया खुरैयाव हायनानै लाबाय बेनिफ्राय हेवालि बिबार बेनिफ्राय नै दुन्दिया सिफ्लेनानै जागोन भिन्दि बेनिफ्राय बहल ओंख्रि नै बियो जानोसै दाना बरियासे दुन्दियाखौ एसे सिफ्लेना लाग्रोनोसै आं हा संख्रि सोलानो
संख्रिखौ सोलाना हामाना खनसेल' थुनानै लां गोथाव ओइ मानो इदि बाल नोंलाय दांला लांलायबाय नायलाय ओइनि दाउआ हरलाय बामि दाउ बेदर संख्रि सोलानो फैबाय थायो थांगो थां मबाइल थां पापानि मबाइलखा जाबाय मैगङा गोखा गोखा खाले खाले जादों भिन्दिखौ मामिया लांनानै नै मोनब्रै लादोंमोन आङो मोनसेल'सो मोनथाम लांजोबबाय बियो दुन्दिया बिराद मोदोमखादों गोथावनो गोथाव जागोन ना जायाखै आबै आबैया जादों बिदि इथिले ओंखामा गोखा जादोंना मैगङा खाले खाले गोथावानो गोखाबाबो बेदरजोंहाय बिराद गोथाव जादों आरो हेवालि बिबारा अमाया गाबबाय थासिनबाला भिडिअ गाज्रि खोनालायनो ओंखाम नांगौ आबै हेवालि बिबारा जादो गोथाव जायाखै हेवालि बिबारखौ birat kadang tahu betul sama itu kucing kenapa ke kabla bele baik tahu rau nih Jauh korok. Hewan bar. Dunia display button. Berat bor yang mudem ada. Kindi. Mudem sekadang pindi.
Oh, di sisi saya udah ganti. Iya, kan mana kakek? Chat. Iya, cứ vậy. Ủa, dia cái thau thau. Đi làm cái thau thau ra được. Đâu biết cả. Dàn gì. À, cứ thau thau. Hai đàn này. Hai đàn. Chúng ta cứ tăng cái đàn này không? Có thấu mình đâu. Không có làm cái thau ra được. Susah mà đâm lại đừng có làm. Boria. Umeka plusnya. Ngon quá nặng. À, bột xíu ra đừng bột 진짜 정찰 나오면. 잘 풍차라고 근데 약간 안 들어가 봐. Bang Bulia. Nggak lagi. Malah nani nih sih. Kacau kan kita harus baca. Dia batna sampai hai beran kerja teman. Sekolah lagi bos. Boria ketawa-tawa. Di gedung. Berita kalian tahu betul tak? Ada kerja lebih berat. Berbulan ya, Pak?
बाबावो जि गोथाव जाखाबाय आं जि गोथाव जाखांबाय दैयाबो गोथाव जादों ओंखाम गोथाव जानायखाय जाखांजोब्बाय लोगोफोर दानिया आं बिराद गोथाव जाखादों ओमफ्राय ओंख्रिया आङो नैबे ओंख्रिखौहाय आङो मोनजाफेराखैमोन नालाय नै खुरैखौसो नैबे होनफ्लांलायलांबाय खुरैयाव लादोंमोन नालाय ओंख्रिखौ बेनिफ्राय ओंख्रिया एसे बिदिनो खाथो खाथो खाले खाले दाउजों बिराद बरिया गोथाव जादों आरो बिराद गोथावानो दिनैसो फार्स्ट जाजेनदोंमोन आङो मिन्थिफेराखैमोन बेफोरबायदि मैगंखौ नुफेराखैबोमोन बेनिफ्राय एकदम थाइबेंहां खुमब्राहां बायदि आरोना नोंथांमोना बयबो मिथिखायो जानांगौ आरोना बेनिफ्राय आं मिन्थियाखैमोन बेनिफ्राय दानिया दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बहल ओंख्रिया बिराद गोथाव जादोंमोन जोसा जोसा मोदोमलायनाय एसे आग्लायबायनो खुरै गिदिराव लाखादोंमोन नालाय आङो बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ दोननोसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय बिदिब्ला लोगोफोर